हरलायबाय खोमसिथारना लाइटआ मोनसेल' ओइ गोजानाव दं ओरैजाय लाइटआ ओंखायनो खोमसि मोनो बेसेबां लाबोखोलै फैनाय मेथाइ लाबोलायाखिसैब्रा बाला बेसेबां लामारखो गांसे लिरनानै दोनदो गासै 1500 जाना लानानै आंना 1500 जाबाय दुगैनो मोनाखैलै खामानि मावनानै फुरला फुसि दुगैनांगौ माने बिराद गोलोमदों Sana बिसो खबर हरै नायलाय होमबालाय बे माखासे मावनो नागिरालै बिसिनाबो हा इसोर मावाबालाय सोरखौ सोंबावनो हा